प्रकाशनि सोमोन्दै भिडिअ भाइराल जागासिनो। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान मोनसे भिडिअआव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर, प्रकाशनि सोमोन्दै भिडिअ भाइराल जागासिनो दङ, जेनाखि सासे सिख्लानि भइस रेकर्डिंनि सायाव गोबां बाथ्रा बुंबाय। बेसेबांसिम सैथो, अब्ला भिडिअखौ नायनानै लाग्रोदिनि। हिनजाव लाबाय, बेनो जाबाय प्रकाश नार्जारी। बिथाङा आंखौ गारनानै गुबुनखौ लाबाय। आं बोरै थांना थाबावनो? दा भिडिअखौ नुबाय, खोनाबाय, सिख्लाया मा बुंदों, बेसेबांसिम सैथो दासिमबो रावबो जेबो बुंनो हायाखै। नाथाय जाय सिख्लाया बे भइस रेकर्डिंखौ आपल'ड खालामदों एबा जाय चेनेला आपल'ड खालामदों, इसिबां मोजां मोननानै हांमा थादोंमोनब्ला नों मोखांखौ मानो देखायनो हायासै? बे मोनसे आंनि कुइसन। आरो लोगोफोर, बिथांनि जेनाखि रायलायनाय, गाबनाय, बेखौ नायोब्ला बावथिना बायदिसो, नंखायसो लोगोफोर। मानो होनोब्ला सासे थार मोजां मोननाय मानसिनि रायलायनाय आवाज, गाबनाय आवाज माबायदि जायो नोंथांमोनानो मिथिगौ। आरो लोगोफोर, सैथोब्ला, जुदि मोजां मोननाया सैथोब्ला मानोथो गिनांगौ? मोजां मोननायाव गिनाय आरो लाजिनाय फैया होननानै गोबाङानो बुङो। अब्ला दिनै मानो लाजिनानै थादों? मानो गिनानै थानांगौ? गावनि फेसखौ देखायफै, बुंफै, अब्ला गोबांनिफ्राय सापर्टबो मोनगोन, हयथ' अनसायगोन, हयथ' नोंखौ बिजिरनानै जुलि जानांगौसिमब्ला जुलिबो खालामनानै होगोन। नाथाय बेफोरबायदि आल्थुं फाल्थुं गोदाव सोराव नंखायखौ बानसावदोंब्ला दाया नोंनिनो। मानो होनोब्ला सासे मानसिखौ फासायनानै हाखराव खोख्लैनाया मोनसे गिदिर पाप, मानसि बुथारनायजों समान पाप। नोंथाङा खुगाजों बुंदों हय थिक, नाथाय नोंनि खुगायावदि बिस दङ, बेखौ साननाया मोजांग्रो आरोना। गोदाव सोराव गुबुननि सायाव आल्थुं फाल्थुं बुंबानो जागोन बे नङा। नोंथारगौबा फेसखौ देखाय, गोबांनिफ्राय सापर्ट मोनगोन। मानो गिनानै थादों नोङो नंगौब्ला? आरो लोगोफोर, जाय चेनेलाव बे भिडिअखौ आपल'ड होदों फार्स्ट, बे चेनेलखौ हमग्रोबासो बै सिख्लाखौ मोनगोन। सोरनि भइस आरो मानि थाखाय खालामदों, सोर खालामनो थिनदों, बेफोरखौ जाय चेनेलाव फार्स्ट आपल'ड खालामदों बिथांनाव सोंबा मोनथिगोन। मा प्लानिं दं, मा प्लानिं गैया, ना नंमारगौ ना नंमारा, डिटेल्स गावनि मोखांखौ देखायना बुंबा साबसिन। मोजां मोननायखौ रावबो गिया। जुदि नंथारगौब्ला बे सिख्लाया फेस रिभिल खालामनांगौ, आरो नङाब्ला बिथांनि जाय चेनेलाव आपल'ड जाग्रोदों बेखौ केस होनांगौ। बेफोरबायदि नङाब्ला गाबोनबो समफोरबो गुबुन बेफोरबायदिनो भिउसनि थाखाय गावजों गाव खोथा दालायनानै भिडिअ बानायग्राबो जालांगोन। बेनिखायनो केस होनांगौ। जाय बिथाङा बुंजादों, नङाब्ला नोंबो गिनानै थानो नाङा।
आरो सैथोथारब्ला सिख्लाया फेस रिभिल खालामनाया मोजां। एसेनोसै। आंनि बुंनायाव गोबां गोरोन्थिफोर जालांदोंब्ला गावनि बर' हारिनि साननानै निमाहा होगोनखौ आं मिजिंथियो। आरो लोगोफोर, नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांनि आसिखौ थुनानै सापर्ट खालामनो दाबाव। एसेनोसै लोगोफोर भिडिअ'आ। लोगोफोर गोजोन्थों। जै बर' हारिनि जै।